हागोन मानखो बरिया मानखो बायनायफोरा नै सोर फाग्ला सरकारालाय बनायना होबावनोब्रा बेखौलाय जै ना गैजो मोननायनि स' गाइसफोर जोङो दिनै ओरैबायदि गोथार बोरला दैसायाव दंफायो गाइसफोर दिनैनि ब्लगा ओरैबायदि डेन्जार जानो थांगासिनो गाइसफोर खिन्थु जाफुंगोन ना जाफुङा बारा थिग मोनलायलाङाखै आङो नै बिथिं सानैसो गोबोरखि मोखांफोर दोङो ओइ हाय होनहर बिगुरफोर जल्दि नैबे जिं डेन्जार ना बामि ना सल माबा माबि अनेक नाम गैयि ना थासोखायो गाइसफोर ना बे अन्थाइ जाबनाय जिं ओरै ना दांग्रोमै थांगासिनो जोङो गाइसफोर नैबे दलं जिंनो नोंथांमोना नायलांबाय था गाइसफोर बुरजा मोनबा नोंथांमोनबो हरगोन गाइसफोर हाग्रामा ब्रिजखौहाय बेनिफ्राय बिसोरजों जागोन ना जायाथाय गाइसफोर ओइ नाखौ देखायलाय बेसेबां मोनखो 8 थाखा नों लायाखै नाखौ र' नालाबादा गाइसफोर मोनगोन सिन्था खालामनाङा बेयावथ' सयथिनोबो पाक्का बारलि माबा माबि अनेक ना सल बायदिसिना थाखागोन सयथिनोबो र' हागोन ना हाया बारनोलाय नैयाव होनो नैलाय माबा रायखसफोरसो हाबना दं नाब्रा बेयाव गट गैलायलाङालै बाला दैयानो इमान कारेन्ट थागोन जानोलै बेयाव ना ओइ मा ना नामा थागोन दे साफा थांजोबगोन खिन्थु पुरा थांजोबगोन इउटुबावसो थांगोन बियो आयदै पुरा लाइभआव होखादों गाइसफोर बेयाव खामानि जायासै खामानि गैया बेयाव गाइसफोर दैयाबो बुरजाथार बेनिफ्राय बेयाव थाबाय थाबा गुन्दै गैला बेनिफ्राय दस्रा जायगायाव थांसै जों गाइसफोर नायबाय थानो आंना हमग्राया मोनाबा गैया माथो आंना हमग्रायालाय थैमाराखै थैमारदों इदिनो हरला खनसे बिदिनो गेलेबाय थानोसै ना मा जाखो मोनाबो मायाबो नोंबो दैयाव थांलाय ओइ मोरला नोंबो दैयाव थांलाय गाइसफोर नैबे बियो फाखा लामामोन आरोना ओरै थांनाय नैबे दैमा ओरै पाक्का लामामोन बेयाव माने मा होननानै बुङोमोनलाय फुलुं ब्रिज दंमोन आरोना खिन्थु बहुद आजि 6 बोसोरसो जाबाय आरोना बियो बायबाय दासिमबो बनायनायथ' गैया नोंथांमोना देखायगासिनो आं र' गाइसफोर ना हमनो फैदोंमोन खिन्थु नाखौथ' मोनासै गाइसफोर मा खालामनो उफाय गैया ना मोनासै बेनिफ्राय नैबे मोनसे दैमाखौ नोंथांमोन देखायनो लादों आङो नैबे फाखा लामामोन आरोना फाखा लामा बेयाव गोलाव मोनसे दालां दंमोन बेयाव दालां माने ब्रिज दंमोन आरोना नै बायला जोब्बाय मा लांखौनो बायबाय खिन्थु आजिलगे माने रिपेयारिंबो गैया जेबो गैया
दैज्लां बोथोरबाथाय माने कमिउनिकेसनाव बिराद दिगदार जायो आरोना नै बायनायफोरा नै सोर फाग्ला सरकारालाय बनायना होबावनोब्रा बेखौलाय जेने तेने बोसोराव खनसे फैनायमोन नै बिथिं गारिफोरा बिथिं दंजोबो बेनिफ्राय दैज्लांबाथाय बैथिंनियाव बैथिं थाजोबो ओरै बारबोनो हाया बेनिफ्राय बिथिंनिया बिथिं ओरै थाजोबो ओरै बारबोनो हाया आरोखि बेखौनो माने नाथ' हमनो फैदोंमोन नालाय जोङो नाखौथ' मोनासै नालाय बेनिफ्राय मोनसे बाथ्रा शेयार खालामलांनो इच्छा खालामबाय नैबे माने फाखा लामामोनलै एकदम बहुत बोसोर जाबाय 7 बोसोरसो जाबाय खोमादां नै एकदम बायफ्लांबाय आरोना दिनैसिम माने रिपेयारिंबो गैला जेबो गैला मा खालामबावनो नै नुवाखै दैफोर बारनांबा मादि बारनाङो गाइसफोर बिराद खस्थ' माने अखा फैबाथ' माने कमिउनिकेसन खालामनो बिराद दिगदार जायो आरोना ओरैबायदि दिगदार जायो गाइसफोर अखा फैबोला कमिउनिकेसन खालामनो नै माने बिथिंनिमोन आरोना दैमाया माबाया सरि माबा पाका लामाया बिथिंनिमोन बेनिफ्राय नै दैयाथ' बिराद माने कारेन्टखा बेयो दैया माने बेयाव माने आरसि माने ब्रिज टाइप माने फुलुं टाइपसो होदोंमोन आरोना बिथिं माने दै अभार जाबोला साथिं थांनो हानाय बिदि माने फेसिलिटिखौ बानायदोंमोन केपासिटिखौ बानायदोंमोन खिन्थु फेल जाबाय दैजोंलाय आरो बहाथो हाबावनो हायासै दा माने पाब्लिकनि थाखाय माने कमिउनिकेसन खालामनो एसे दिगदार जायो आरोना बियो बिराद खस्थ' मा होननानै बुंनो सोर बानायना होबावोथाय जारला बेनिफ्राय गाइसफोर थांनांसिगोन उफायथ' गैया ना हमना हैदोंमोन नाबो मोनासै मा खालामनो थांनोसै दायो बायनानै जानोसै नामा फंबाय बायनानै जानांसिगोन गाइसफोर हा नै गारियाबो बेसोरा थांनो हायासै बेबो बिथिं बारलांगौमोन गाइसफोर माल लाबोदोंमोन दैमानि थाखाय बारनो हायासै फंबायासो एकदम निरा मा खालामनो आरो उफाय गैया